Omolungni Kherengbat Hospital tini MDC Ganesh Devrani Tifangni tini oro Maharaja Pradukisudev Bormani Asemen Sal 46 BC Kamani Sal Tino tini Mistirok oro Baglaijaka Kherengbat Hospital Phai oro ja rugi tongno nai okoi borok samung namung je yak sukti abake Baglaijaka tai MDC Ganesh Devrani netrite tai oro manjaka Zonalni Vice Chairman saha sub zonalni chairman vice chairman abahai kwbangma adong tipra mothona leader rok bo belai manjak bai bong bini tifang baino abahake malai tini oro misti rok baglaijaka tipra mothona joto adong rok bo oro manjak bai khe khumulung amchai tai khumulung Kherengbat Hospital sakham nogono omo hai chamung rok kisa je yaksutui bagui laijaka lukurok tai lukurokno kha kaham yafarka tai bubukara kaham ke ka tongtong hingno bini bisi salbamo molbona ke bongtong hingno cycle ka MDC Ganesh tamase जों दंथ'गो तामनि हिमालय जों बेलाय जों साक साक गोबां खामानिखौ मावदों तामनि बागै हिमालय जों दिनै पाइथाक राजा महाराज प्रदुत किशोरनि जे आसाइमा सालनो जों पालाइमामानि बागै दिनै जों बिनि आसाइमानि 46 बिसि कामानि आबोनो जों खमुलनि जत सिक्ला सिक्ली जत पेरेन्ट जत मिलायो जों दिनै महाराष्ट्रनि बाद दिना पालाइमानखा महाराष्ट्रनि बाद दिना पालाइमानि बिसिंतै दिनै आरो Kherengbat हस्पिटालाव जों दिनै आरो जे रुगि दंमोन बरनो सिरि किसा सामुं बाद दिनै बिसिंतै जों बरनो किसा सामुं आरो बरनो जों बागलाय फैखा बनि बागै अब महाराष्ट्रनि जे बाद दिन बिसिंतै जों बरनो जों गुबुन जों खानचा बादसा अब जों मारिनो फुलुकमानि बनि बागै आं दिनै सालाव अबनो कयनामो जों जे महाराज सिनि जे ताबुकनो पाइथाक राजा बिनि आसाइमा सालनि बिसिंतै आंनि अबनो खायसे मेसेज दंनाय सारा त्रिपुरा हाजोनि जत त्रिपुरा सारा जों जतनो राजबंशनि राजानि बंशधर राजानि जों अ हानि बुसाजों सिनि अ देशनि जों सिनिनो हा सिनिनो जत समस्त क्षमता सिनि थांबाय माने फैयाबा जों बावखायनाय जा सिनि गोसारा सिनि राजारा सिनि दैमानि गोथामानि बा सिनि पाइथाक राजा बिनि अमर कायासिनि सिगां हैथांमानि परे सिनि फार्स्ट बोसोर लाइखि बिरमाननि यै ताबुनो सिनि पाइथाक राजा 146 नम्बर राजा ताके जों महाराज प्रदुत किशोर ब ताबुक जोंनो त्रिपुरा सारकनो मोथांनानि परे त्रिपुरा सारकनो हाइके जे त्रिपुरा सारक जागा जावा हानां पिनां मासिया मानंया ताके जागा जागाव रमफ्रे समफ्रे खालायजोंमोन ताके गोबांमा जागावनो सिनि महाराज जे नुगै बाखि काटिरनाय त्रिपुरा सारकनो बाखि काटिरनाय त्रिपुरा सारकनो बाखि मोथांनाय त्रिपुरा सारकनो बाखि थांजा खायनाय अबस्थाय दुगै सामु खाय दङ अ सामुनि बिसिंतै दिनै जत त्रिपुरा सारकनो आं अबो पाइथाक खालायनो जों बायदि जों महाराष्ट्र नरक जाजाथों जाजायाथों फैयाबा राजा रक चिनो हा चिनि हमनो जों सिनानांगौ अ हा चिनि होनो जों सिवै बिनि बिसोरखौनो जों जत बर' थांजा बाक्सा कारन जों जुदि थांजा ग्रै चिनाव दफा ग्रै बाक्सा ग्रै होननाय जों साथो जतन दिमान मोननाय जतन कमाय थांनाय नों जत थांजांदे जत बाक्सांदे नों जत शक्ति फायनाय थांजा ग्रै बाक्सा ग्रै निनकुर क्षमता ग्रै नों जतन अबदि बाक्सा कमाय थांनाय जों अबनो बागैनो दिनै सानामो जोङो महाराज जे वान सगै ताबुकसों जरा त्रिपुरा सारकनो मोथांनानै बागै त्रिपुरा सारकनि बागै गोबांमा बिसिं बिसिं सामखाय दङ अबस्थ ताबुक साइनिया जे समय महाराज ग्रै महाराज जे समय याकारै थांपुर आप्रोसेस मावं सुनाय सिनि महाराज सिनि बागै ताबुक खाय दं अ महाराज नि दब फानि बागै ताबुक सामखाय दं आप्रोसेस खालामनाय सुनाय अबनि बागैनो दिनैनि बिनि आसाइमा सालनि बिसोरनि माखौ महाराजनि बाद दिनो अहम ददमके पालायनायाखौनो जों जत थायोनो जों पालायनो नाङो जत थायोनो जों बाक्सा थांजा खालाय खुनुमा नाङो थांजा अ बाद दिन बिसोर त्रिपुरा सारक जों थांजा मा खुनुनाय
जों अबाव हायखेना बांगै गाहामके सामुं खायै बिनि जे सामुं खायमानि बजे ताबुक सारजरा কোন মতে দুকারে এখন ত্রিপ্রাসার বাকি থানচা বাক্সাকে সামু খাই তো মানে আপনার সঙ্গে নাই লগির ওই থানচা খাইयै বিনি সামু তাবকबो खालायजे बात बिथांमोना नों आं जता बाक्सा खालायबोनो लगेर साक्सेस मा खायनाय चिनि महाराज ताबो उराम उराम दिल्लीयाव थांनाय चिनि बागै गोबां माखा खायदों गोबां मा दफानो बागै बाखि सापनाय बाखि दफानो मुसारनाय आमोनि बागै दसाय बिथांमोननि आमोनि जों लगि मारनाय महाराज जुदि याकार थिक आंबाय जों बुंनो पाराखै सामफ्रोमनाय आमोनि बागै नों आं गोबां मा पलिटिकल नाथाय राजनीति गेम खालायलाय दङ बनि बागै चिनि महाराज ताबुक जों हकखौ जागमाने नुगै जों जत्तनो सायमान दङ जों पलिटिकल सिनि खालायै आबुक सानजरा कन्टेन्ट जत्त चिनि इलेक्शन नि थांबाय क्या जिपि इलेक्शन नि थांबाय क्या बनि बाय इलेक्शन थांबा जत्त इलेक्शन आबुक सानजरा एडिसि र जों प्रसार खालामनाय जों कि बेबार जागोन ताबुक जों लाइजों क्या अबनि बागैना महाराज अबनि बागैना साइटबो दङ दिल्लीयाव कक सावि दङ आमो खालायनो चिनाव प्रसार जे इलेक्शन में जब त्रिपुरा बासी के भारतनि नागरिक जरिनि थाखाय जों समान कन्ट्र अधिकार मानायदा माया भारतनि संविधान अनुसार जों समान कन्ट्र अधिकार मानायदा माया आपनो तैना एकमात्र पार दिल्लीयाव कक सावि दङ चिनि बुंग्रा बनि बागैना ताकतै बुहुसं बायथों आं खुलुमनाय गबकनाय नरक हानसा बाक्सा खालायै लगिरदि ताइचिनि दिनैनि अतंग थक आसेमा सालनि बिसोरै महाराष्ट्र ऐसा हामबाय खुलुमगियाफोरै त्रिपुराबासिनो जत्तनो हामबायाफोरै आंनि किसे कक समनो हामबाय खुलुमबाय